हेलो फ्रेंड्स फिन फैफिननाय जाबाय आंनि इउट्यूब चेनेलाव माने फैलाव बसुमतारीनि इउट्यूब चेनेलाव नोंथांमोना आंनि इउट्यूब चेनेलखौ साबस्क्राइब खालामदोंना खालामाखै खालामाखैबा थाब थाब खालामदो नै दिनै सासे आर्टिस्टजों रायज्लायनाय खोनानो मोनगोन नोंथांमोना बुजिबाय बे आर्टिस्टनि मुङा जाहैबाय प्रबीन गयारी बिथाङा सिमला खाथिनि खासुमारी गामिनि बिथाङा खासुमारियावनो देरदों बेहायनो हाबा जादों बेनि उनावसो गुवाहाटीयाव फैदों गुवाहाटीयाव फैनायनि उनाव बिथाङा मेरला सिनेमा बानायदों आरो मा सिनेमा बानायदों बेखौ बिथाङा गावनि खुगाजोंनो आंनो खिन्थागोन दान्दिसेल' नेथ' नाथाय साबस्क्राइब खालामदाबाव आरो शेयार खालामदाबाव नै दान्दिसे उनावनो आं प्रबीन गयारीजों रायज्लायगोन टेलिफनाव नोंथांमोना खोनासंबाय था आरो मिनिबाय था दै हेल' बानायसो खोनादों खोनादों खोनादोंना खोनाबाय बहा दं होनदों दा न'आवनो दं न'आव आच्छा बानायसो नोंसोरा बबे सननिफ्राय एक्टिं खालामजेननाय आंथ' सिनेमानि खोथाखौ बुंदोंना सिनेमा सिनेमाया मथा-मथि 2006 निफ्राय 2006 बे सिनेमानि प्रडाक्शना सोरनिमोन बे प्रडाक्शनाथ' गुवाहाटीनिमोन बे माबा राजु सरगियारि होननाय कटबारिनि कटबारिनि बेयाव आंनो डाइरेक्सन होदोंमोन फार्स्ट डाइरेक्सन स्क्रिप्टआबो आंनिमोन स्क्रिप्टआबो आंनिमोन नेक्स्ट बिनि उनाव मा बानायनाय नेक्स्ट बिनि उनाव बानायजादों वान डिसनि बे समाव वान डिस सोलियोमोन माबा इंलिश सिस्टार बे समाव माबामोन ना ओइ डिस सोलियोमोन डिस सोलियोमोन वान डिस सिनेमा सोलियोमोन मार्केट लादोंमोन बे बिराद ना मार्केट लादोंमोन इंलिश सिस्टार नाम मोनदोंमोन एक्ट्रेसा सोरमोन बेयावलाय एक्ट्रेसा रुपा होननाय बे क'क्राझारनि माबा क'क्राझार नङा बे गुवाहाटीनिनो गुवाहाटी गनेशपारानि रुपा बर'मोन ओमफ्राय एक्टरा बे राजु सरगियारि होननाय राजुआ बेनो जादोंमोन राजुआ ओमफ्राय 3 नम्बरा जाबाय हांमा हांसाया सोरनि प्रडाक्शनमोन बे हांमा हांसाया जाबाय बानिकान्त गयारी आदानिमोन बानिकान्त बे बिजनीनिफ्राय गुवाहाटीयाव फैना थाफैनाय बानिकान्त माने नायस्रां बिफा बेयावनो जोङो अमखौ फार्स्ट लाबोजेनदोंमोन अम सिनेमा एक्टिं खालामनाय होनबाथाय अम प्रकाशआ फार्स्ट बे फिल्माव हांमा हांसायावनो फार्स्ट फैदोंमोन बेखौ आंनो फोरोंदोंमोन अम प्रकाशखौ बे जाबाय 3 नम्बर बे समाव बेयो जोंनि खर' जादों फार्स्ट हिसाबै गोदानमोनथ' खस्थ' मोनदों आरो जोङो गोदान एक्टरखाय खस्थ' होबाय खस्थ' होदों ओमफ्राय 4 नम्बर मा 4 नम्बरा 4 नम्बराथ' जाबाय बेबो वान डिसनि बे समाव वान डिसआनो सोलियोमोनथ' बे समहालागै बे मोजां गाज्रि बे वान डिस मोजां गाज्रि बेयाव अमानि एक्टरमोन आं दंमोन ओमफ्राय एक्ट्रेसखौसो बावबाय आं एक्ट्रेसा सबिताना सोरमोनथाय दंमोन आरो सबिता माने बे बानिकान्तनि फिसाजो सबिता जायखिजाया मोनसे फिल्माव जायखिजाया नोंनि मोनसे फिल्माव एक्टिं खालामदो बे माबायाव सबिताया उनाव जों फैबाय हाजो खर'नि सिख्ला बे गोलाव बे फुल फिल्म बे हाजो खर'नि सिख्लायावनो बे सबिताया एक्टिं खालामदों प्रडाक्शना हिर'इनखौ प्रडाक्शना बेयो बानि दानिनोमोन बेयो बानिकान्त बेनिफ्राय मेइन हिर'आ जाबाय दिलीप बर'मोन बै अदालगुरिनि दिलीप बर' थैबाय जे दिलीप बर' थैबाय दे दा मानसिया नेक्स्ट बिनि उनाव मामोन बेनि उनाव फैदों हाजो खरानि सिख्लानि उनाव फैदों बाजै सना बे शुटिंखौ बहा लादोंमोन बे बाजै सनाखौथ' गुवाहाटीयावनो फोजोबदोंमोन गुवाहाटी एक्ट्रेसा सोरमोन फोजोबदोंमोन बेनिफ्राय फार्स्ट बेयावनो दिनेशआ मेइन हिर' आरो
आइरिस होननाया मेइन हिर'इन बिसोर बे सिनेमायावनो बिसोरो गाजेनदों आरो एक्टर दि बुङो दिनै आच्छा ओमफ्राय आइरिस सानैया बेयावनो आगान होजेनदों ओमफ्राय बे मोनसे सिनेमा दंमोन ना आरो बै खै रानिखै लाहैनाया मा नाम मोनलै बे रानिखै लाहैनाया जाबाय माबा आदा खर' गेदेर बेथ' नोंनिनोमोन खोमा प्रडाक्सना बे प्रडाक्सना आंनिमोन ओमफ्राय बे प्रडाक्सनाव आं माबा मोनदों मेइन रलखौ आंबो लादोंमोन ओमफ्राय मा मोनदों माबा प्राइज एक्टरनि बेस्ट एवार्डखौ मोनदां बेस्ट एक्टर एवार्ड बेहाय एक्ट्रेसा सोरमोन एक्ट्रेसा लिपिकाया बेयाव एक्टिं खालामजेननायमोन ना आगोल खालामखांबायमोनबा बेयो आगोलाव खालामबायमोन बेयो बबावबा खिन्थु बारा माबा जाथ'वाखैमोन आरो बारा आदा खर' गिदिराव हाइलाइट जादों आरो मानसिया बांसिन लिपिका बर' नेक्स्ट बेनि उनाव थाबोबाय मिस्टार बड'लेण्ड मिस्टार रेन्जार बाबुआव सोरमोन एक्ट्रेसा रेन्जार बाबुआव जाबाय एक्ट्रेसा गोदानमोन बेनि भुमिका ना मा नाम बेखौ बावबाय आं नामखौ आच्छा ओमफ्राय एक्टरा जाबाय दिललिबानोमोन मिस्टार बड'लेण्डआव ओम प्रकासमोन ना एक्ट्रेसा सोरमोन आरो बेयो जनालिमोन जनालि ओमफ्राय लास्ट नै दाथ' सिनेमाया आंनिया सिनेमाया मथा-मथि 25तासो जाबाय 25तासो जाबाय टटेल गोलावा टटेल आं लिरनाय आंनि डाइरेक्सन बे गासै 25तासो जाबाय माने जाय समनिफ्राय आं ओंखारदों आं सिनेमा दिहुननायखौ द्रप दोनाखै कन्टिनिउ सोलिबाय थादों स्क्रिप्टआबो नों मालायनि लाखाया स्क्रिप्टखौ आं मालायनि लाया आं हारसिंनो लिरो हारसिंनो डाइरेक्सन होयो सोरबा प्रडिउसार ओंखाराबा फाइनेन्सार ओंखाराबा आं हारसिंनो प्रडिउस खालामो दाहार दुफार लानानैबाबो सोलियो आरो खम बाजेटजों सरकारनि मोनफेरथाराखैना बानायसेया सरकारनि ओरैनो खनसे मोनबाय बे बेस्ट एवार्डनि नामाव 50,000 मोनदों आरो बेथ' नोङो एक्टरनि माबा बेस्ट एवार्डआवसो मोनदों ओरैनो बिटिसि सरकारनिफ्राय एबा आसाम सरकारनिफ्राय बिटिसिनिफ्रायबो मोनाखै आसाम सरकारनिफ्रायबो सिनेमा दिहुननायनि नामाव आं जेबो मोनाखै दे आं ओरैनो खस्थ' मस्थ' खालामगासिनो आरो नोङो दा नोंनि सिनेमानि भितराव साबसिन माखौ मोनो अबे सिनेमाखौ सिनेमायाथ' साबसिन आंनिया फार्स्ट गोदान समाव सोलिदोंमोन मथा-मथि 2006, 2007, 2008आव सोलिदोंमोन बाजै सनमाननाया हाइ फाइ सोलिदोंमोन बै समाव नायनो फैनाय मोनसेया हरै बिजनिथिंजाय हाजो खर'जों ओरैहाय मैदेर गाथारजालायनाय रेकर्ड दङ आच्छा सानै सिख्ला मोनसे बाजै सनाखौ नायनो फैनानै बिदि मोनसे दङ आच्छा दे जों उनाव बे सिनेमानि खोथा रायलायफिनबाय थागोन आच्छा दा न'खरनि खोथायाव फैनोसै नों दा बानायसो हिसाबै आं नोंनि बिहामजो जागोन बिहामजोखौ माबोरै लाबोनाय नोङो लाभ मेरिज गामिनिनो गोसोथारना लाबोदोंमोन आरो बेथ' फार्स्ट टाइमाव बे फियनसोमोन आं दस्राखौसो गोसो थोयोमोन आरो बेखौ साबसिन नुबाय नालाय लाइजाम लांलाय लाबोलाय खालामबाय थानायावनो जाबाय आरो नाटकआ मबाइल गैया बेखौसो थाब नुबाय थायोना बेसो मोनग्रोयो नालाय लाइजामखौ होफैनायावनो आखाइ दांला दुंला मा एक्सिडेन्ट बोरैबा एक्सिडेन्टलै होननाया आफिखौ लाबोनायनि उनावथ' नों रावबो सिख्लाफोरजों खुनु गन्डगल जायाखैना बेफोरथ' जायो बेफोरखौ बुंनांला फिसा फिसौ दे आलासि फैदोंबा आलासि फैदोंबा दे
दे दे होमबा बानायसो दे दे